Hello everyone. जोंना दिनै गामियाव बोरमा जाहैनोसैलाय लोगोफोर। दिनैबो आरोबाव खाना जानो थांसै। जोंना गामियाव बोरमा फिसिनाय दं नालाय आइमोन फिसिनाय गोदोहाय। ओमफ्राय बेखौहाय जोङो बोरमाखौ जानो थांगासिनो आरोना लोगोफोर जमानो आइमोननाव। जों दा थांगासिनो लोगोफोर सोर सोरबा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। आं भिडिअखौ लालांबाय थानोसै। बेसेदि समायना बेसेदि रमायना बे मुलुग संसारा एखनब्ला सुखु मिनि रंजा एखनब्ला गाबनाय दुखु हांमा जों दा आइमोननि न' मोनबायानो नै हाबबाय न' मोनफैबाय जोंना आइमोननि। बोरमा बेदरा नै लोगोफोर बोरमा बेदर बेयो ओमफ्राय नै बेयो सामब्राम बानलु हानाय बेखौ होजोबगोन बोरमा बेदराव। ओमफ्राय नैबावहाय हाइजेंजों सामब्राम गुफुरजों देनाय लोगोफोर। जों दा बेखौ संसै नायलांबाय थादो लोगोफोर जों संसै। एखनब्ला गाबनाय दुखु हांमा जायो
गोसो थोनाय बेसेदि समायना बेसेदि रमायना बे मुलुग संसारा संसारनि खान्थिखा हास्थायनाय आरो मिजिंआ थाखायो जिउआ